थांनाय 12 मेखौ जों लादोंमोन आरो माने थासारिनि थाखाय बा इन्डिया पाकिस्तान जि मोनसे वार लाइक सिचुएशन अलमोस्ट बे मोनसे सानब्रै सानबानि मोनसे दावहानि थासारियाव दंमोन आरो बे समाव जिहेतु स्टेट गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना बेबायदि मिटिं गेदारिं बायदिसिना अबजारभेशन आरो बैसागु फालिनायखौबो केन्सेल खालामदोंमोन। बेखौ जोङो मान होनानै देशआ जेब्लाबो सिगां आरो देशनि सार्थ जों जेब्लाबो दङ बे खोथाखौ जोङो मान होनानै 12 तारिखनि जि जानो गोनां जोंनि डेलिगेट सिटिंखौ जोङो पस्टपन खालामदोंमोन आरो खोब गोख्रै समनि गेजेराव सर्ट टाइमनि गेजेराव जोंनि हाबाफारिया खुंफुंजागोन आरो मे दाननि गेजेरावनो बे खुंफुंजागोन। बे खोथाखौ जों लानानै सावरायदों सुइटेबल दिन लानानै गुसुं समनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय थान्दैमेलखौ जों मावफुंनायनि गेजेरजों गोदान आफादखौ जों दाफुंनानै लागोन आरो बेखौ जोङो दानानै होगोन। गोजोन्थों।